बरमा ओनसोलनि नैबे गोजौसिन फरायसालि लांगोनायाव गाजा गोमजायै ब्रैथि खेबनि जुनै बर' सावथुन मुलुगनि जिथु बान्था राननाय बावहाय गाजा गोमजायै खुंनायाव माने बावहाय बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। जों बयबो मिथियो जे सावथुन मुलुगा मोनसे रंजानाय मोनसे गोजोन खौसेथिनि मोनसे बे नेरसोन आरो दिनै सारा भारत एबा मुलुगाव बे सावथुननि गेजेरजों दानि इलेक्ट्रनिक मिडिया आरो दानि फेसबुक एबा इउटिउबानो जा बा गुबुन गुबुन बिजोङानो जा बे सावथुन मुलुगा ओरैबायदि दावगालांदों इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफालांनो हादों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दिनै हिन्दी सावथुन इंराजि सावथुनफ्रा बिथांमोना गोजौ माननि गोजौ थाखोनि सावथुन बानायनानै जाबायदि सुबुं हारिनि गेजेराव माने मोनसे रंजानायनि खराग लाबोनो हादों। बेबायदिनो जों आसा लाखियो जे बर' फोलेरनि गेजेरावबो बर' सावथुनखौ लानानै जोङो गोग्गानाय आरो जों रंजानाय बेखौ जों लाबोनो हानांगोन। नोंथांमोना बयबो मिथियो, रायजो राजा बयबो मिथिखायो, सिगाङाव बर'फोरनि गेजेराव मोनसे जात्रा गान दङमोन आरो जात्रा गाननि उनाव फुथुला मोसानाय दंमोन, एक्टिंनिया जात्रा गान दङमोन। बेनिफ्राय बेबायदिनो गोबां फावथिना बै समनिफ्रायनो भारत उदांस्रि मोननायनि सिगांनिफ्रायनो आरो उननि बुब्लियावबो गोबां फावथिना लिरनानै माहारिनि गेजेराव मोनसे जांख्रिथाय लाबोदोंमोन आरो बे जांख्रिथायनि फैयै फैयै दिनै सावथुन मुलुगाव जों आगान सुरफैदों आरो बे दिनै सावथुन मुलुगा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों बेखौ जौगाथि महर होनो थाखाय जोंनि बर'नि माखासे महरगिरि जायफोरनिखि सिनेमा दिहुनगिरि प्रडिउसार फावखुंगुर फावखुंग्रिफोर दङ बिथांमोनहा मोनसे समाजनि मोजांनि थाखाय मोजां रंजाथि माबानि थाखाय बिथांमोनहा माने बाहागो लानानै मोनसे बिराद गिदिर भान्दारि मोनसे बिहोमा होनायाव आखाइ होदों आरो जों आसा लाखियो जे बर' रावा दिनै 90 फारियाव भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबनाय बे राव हिसाबै जेसेबांनाखि जोंहा नेशनेल लेभेलाव हारिमायारि लेभेलाव बा जोङो इन्टारनेशनेल लेभेलाव बे बर' सावथुना मोनसे बिथाथि मोनसे फाउन्डेसन मोननांगौमोन बेखौ जों मोननो हायाखै। जेरै नेशनेल फिल्म डेभेलपमेन्ट कर्प'रेसन आरो आसामनि फिल्म रिजनेल फिल्म कर्प'रेसन बेफोरनि दारै बर' सावथुन बानायनायनि थाखाय जोङो राङारि अनसुंथाइबो बेबायदि जों मोननो हायाखै, जायनि थाखाय जोङो मोनफा मोननै मोजां सावथुन दिहुननानै जेरै जोंदाव बड'सानि आलायारन फिल्मा 1986 मायथाइयाव रजत कमल बान्था मोनदों आरो हाग्रामायाव जिनाहारि बियो मोनसे एनभाइरनमेन्टेल डकुमेन्टारि फिल्मा मोनसे प्रेसिडेन्सियेल एवार्ड मोननो हादोंमोन। बिनि उनाव खोमसि लामा बियो बेस्ट एक्ट्रेस माने मोननो हादोंमोन। नाथाय जोङो दासिमबो जोंनि बर' सावथुना जेसेबांनाखि जोङो बान्था मोननांगौमोन जेसेबांनाखि जों राङारि अनसुंथाइ मोननांगौमोन बेखौ सरकारा होआखै आरो जोंहा मोनसे बिराद आंखाला बेनो जोङो बिटिसि जाबाय, आगोलाव बिएसि जादों, दा बिटिआर जादों। जोङो मोनसे खावलायनो लुबैयो सरकारखौ जे जोङो मिनि सिनेमा हल आरो जिल्लायाव माने सिनेमा हल बानायनांगौ। सिनेमा हल बानायनायनि गेजेरजों जोङो नैबे जिथुनाखि सेरखे बेरखे थानानै माने खालामनानै जिथुनाखि जों सावथुन दिन्थिलाबायो बे जाहाथे मोनसे कम्प'जिट मोनसे सिनेमा दिन्थिनायाव बा सावथुन दिन्थिनायाव थांनो हायो बेखौनो जों आसा लाखिनो हायो। आरो जोंनि अराय आसाया बेनो जे बर' सावथुनखौ जोङो जौगासार बिथिङाव लांनो नागिरोब्ला
जोङो बयबो जोङो गोजाम आरो गोदान महरगिरिफोरखौ जोङो मान होनानै जायफोरनिखि सावथुन दिहुनगिरि बिथांमोनखौ मान होनानै जोङो सरखारनिफ्राय मदद लानानै बर' सावथुन मुलुगखौ जोङो गोजौ लेभेलाव लांनांसिगोन आरो जोङो 21 माने जौथाइजों जों खारफानो हानाय मोनसे चेलेन्जिं बे लामाजों थांनो हाब्लासो जोङो बे बर' सावथुन मुलुगनि जिथुनिखि थांखि आरो सानस्रि बेखौ माने अरायथा एबा गोजोर जागोन होननानै आं सानो आरो दिनैनि बे बुब्लियाव बाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों।